चिरां जिल्लानि बिजनी सुबाइजार 2 नं गबदाफारा गामिनि बिफा इमानुएल बसुमतारी आरो बिसि फुइन दैमारिनि आंगो अनसुलि फिसाजो एप्रिल बसुमतारी 7 बोसोर बैसोनिया थांनाय 23 अक्ट'बर सनिबाराव 11:45 रिंगासोआव फरायसालिनि गनाय समाव सोरबा सिनाय मोनै सुबुङा हरखाबै बाइकजों सौख्लायलाङो। बे जाथायाव 2 थाखोआव फरायबाय थानाय एप्रिल बसुमतारीया जोबोद गोब्राब जोखोम जायो। लोगो लोगोनो साखाथियाव थानाय सुबुंफोरा उन्दै हिन्जावसाखौ बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव ICUआव थिसननाय जायो। उन्दै हिन्जावसानि फाहामथायनि थाखाय राहा गैयै नखरा रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ नागिरदों। सोरबाफोर सुबुं अनसायगिरिफोरा दुखुनि समाव एसे सहाय होगोन सानना नखरनि सुबुंफोरा अनसुंथाइ नागिरदों। नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै हरबानो जाबाय आरो नोंथांमोना सानो नाङा बे थाइसे थाइनै हरनाय मा जानो, बे थाइसे थाइनैखौनो गोबां सुबुंफोरा हरोब्ला बे थाइसे थाइनै राङानो गोबां रां जाहैयो। बेखायनो नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै हरबानो जाबाय आरो एकाउन्ट नाम्बारखौ आं बेयावनो स्क्रिनशट होनानै दोनखादों। नोंथांमोना बे एकाउन्ट नाम्बारावनो हरनो हागोन आरो नोंथांमोननिसिम आं मोनसे आसा खालामो, बे बिनानावनिसिम इसोरनाव आरज बियो बे बिनानावा जाहाथे थाबैनो मोजाङै मोजां हामो। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालामलांदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय।